बेवहायनो बड'फाखौ मान होनानै 1 मिनिट कन्डलेन्स हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गासैखौबो खावलायबाय। समा जागायबाय। समा जोब्बाय। गासैनिसिमबो साबायखर बावदों आरो बे समावनो जोङो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जोङो गुफुर फारौ बिरहोनाय हाबाफारि बे बिरहोजेनगिरि मानव गेदेर इयान रेवरेवा नार्जारि बिथांखौ बिरहोजेननो थाखाय खावलायबाय आरो लोगो लोगो जोंनि गुबुन गुबुन थिखानाय आलासि बिथांमोनाबो बिरहोगोन। जोंनो नांगौ गोजोन, जोंनो नांगौ गोजोन, जोंनो नांगौ खौसेथि, जोंनो नांगौ खौसेथि। गोजोन खौसेथिनि थाखाय बयबो हाबा माव, गोजोन खौसेथिनि थाखाय बयबो हाबा माव, गोजोन खौसेथिनि थाखाय बयबो हाबा माव।